लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आङो। बे भिडिअआ दिनैना एसे बेलेग टाइपनि जागोन दे लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। आङो मानि थाखाय मानि सायाव भिडिअ बानायदों आङो दिन्थिगासिनो दङ। जोंनि बर'फोरनि गेजेराव एबा गुबुन हारिफ्राबो फोथायो जानांगौ, आं बेखौ मोजाङै मिन्थिया। बे मोनसे फोथायनाय आरो बेयो बेसेबां सैथो बेखौ आङो लास्टआव बिदिनो बुंलांबाय थागोन। नोंथांमोनहा दानिया नायलांदो, आं दिन्थिनोसै। नै बे सान ना आरो साननै सोरगिदिं मोनसे बेंखन नुदों। साननै एसे साखाथियाव बेंखन नुदोंना, माने सान खादों। सान खायोबा बेबायदि बेंखन जायो होननानै फोथायनाय दं आरो बेबायदि बेंखन जायोबा सान खाजानाय होननानै जोंनि बर'फ्रा फोथायो। आरो मोनसे फोथायनाय दङ, बे सान खायोबा बेफोरबायदि जायो नालाय, बे सान खानायखौ सानालायनो बाब्राबो, खाजानायखाय बाब्राबो जाहैदों साना। आरो बेखौ माबोरैहाय नुयो आं बेखौबो खिन्थालांगोन। आङो दा नै 2 रांनि मोनसे खावरि लानाय जाबाय आरो जरासेथ' नङा, माइरं एसे लानाय जाबाय, जरासे थुलुंसिबो लानाय जाबाय। आं बेखौ बे दैयाव दोननोसै। दोनबाय आङो, जिखुनु थालाबायबाय बियो। ओमफ्राय बेहाय साना खानायनिफ्राय बारग'नो थाखाय बाब्राबो, बेखौ नुयो होननानै बुंदों। आंहा बांद्राय एक्सपिरियेन्स गैया बेखौ नायनायनि, नाथाय बेफोरबायदि फोथायनाय दङ। माबायदि बाब्राबो नायगोन आङो। दसे गोबाव थानांगोन जाहाथे दैया दलद थानाय बायदि। नै बाब्राबबाय, नै बाब्राबबाय। केमेरायाव मोजाङै नुवाखै जानो हागौ, नाथाय नोंसोरो गावबागाव बानायनानै नायनो हागोन इयुनफ्राव, उननि समफ्राव। सोरबा खासनि थोरसियाव बानायो जानांगौ, आङो दा नै स्टिलनियावसो बानायदों। आगर गोनांलायबावसो नै दाबो दङ। आं दा नै स्टिलनि थोरसियावबो आनजाद नायदों आरो खासनि थोरसियावबो आनजाद नायदों। आरो बाल्थिं, बेहाय जेबो गैया, बाल्थिं आरो दै, बेखिनि आं बे मोनथाम आइजेंआव दै लानानै आनजाद नायदों। बेहाय फैसा गैला, नै बिदिखौ नै बेहाय बोखारनानै बेहाय लांबाय। बेयाव थुलुंसि बिलाइ जरासे आरो माइरं दङ। बेहाय माइरं दङ आरो थुलुंसि, फैसा, बेहाय दै बाल्थिङाव ओनलि। माने आङो मोजाङै नायनो नाजादों। बिदिनो साना एसे गुलुब मावो। नोंथांमोनहाबो बेखौ टेस्ट खालामनानै नाय माबायदि मावो। बेहाय दा नै केमेरायाव नुवाखै जानो हागौ, नै बेहायबो नाय, बेबो बिदिनो मावो एसे सम दलद थायो, सम मावो। आरो नैबेयावबो बाल्थिङावबो। नोंथांमोनहा गावबागाव निजायै बेखौ टेस्ट खालामनानै गावबागाव फिलिं खालाम आरोखि, गावबागाव मोनदांनानै ला, बुजिनानै ला, बेयो बेसेबां सैथो आरो नंखायना नंगौ। सान खाजायोबा मावमारो ना मावमारा साना? साना नै बारल' मावदों। लोगोफोर, आङो दा माने टेस्ट खालामबाय, बे बेसेबां सैथो आं बेखौ बुंगासिनो दङ। एक्सुवेलि जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि फोथायो, एबा गुबुन जाथियाबो फोथायो जानांगौ। बोथोरा जोबोद गरम आरोना, सान खानायखौ नायनाया मेगनासो बोरैबा मोनलाबायबाय, खोमसि नुलायलायबाय। मा खालामनो आरोना, सान खाजानायखौबो नुबाय नालाय, आंबो नायनो थाखाय बेफोरखौ खालामनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोननो खिन्थानो थाखाय, दिन्थिनो थाखाय भिडिअबो बानायनाय जाबाय। नोंथांमोनहाबो नायनो हागोन बेफोरबायदि सान खाजायोबा। आरो सान खानायखौ माबोरैहाय मोनथियो होनबा, साननि सोरगिदिं बेंखन सिन नुजायो। जायख्लंनि गाबजों बेंखननाय बेफोरबायदि सिन नुयो, अब्लानो सानदो बेयो साना खाजाबाय। आरो बे समाव मा जायो, बोथोरा सान्दुङा बांद्राय नुजाया, अखा दोमैयो। बेबायदि समाव सान खाजानाय जायो, साना खाजायो। एक्सुवेलि साना खाजामारो नामा? सोर खायो सानखौ? आरो साना खाजानायनिफ्रायदि बारग'नो लुबैयो, बारग'जानो लुबैनानै बाब्राबबाय थायो। आरो बे बाब्राबनायखौ बे थोरसियाव दै होनानै, माइरं होनानै, थुलुंसि होनानै, फैसा होनानै नायो आरो बेहाय बाब्राबनायखौ नुयो। एक्सुवेलि बियो सैथोमार नामा? नोंथांमोनाबो बेखौ गावबागाव निजायै टेस्ट खालामनानै नायोब्ला मोजां। बेहाय माखासे एन्टारटेनमेन्ट मोनगोन आरो गावबो गाव बुजिनो हागोन। सोरनिबा बुंनायखौ लानानै, एबा सोरनिबा बायदिसिना बुंनायखौ लानानै फोथायनो नाङा, एबा
फोथायालासिनोबो दाथा आरो सानावदि बेफोरबायदि गल जादों मानि थाखाय जादों आरो बे सानादि बारल'दों बा मावदों बाब्राबदों बे मानो बाब्राबखो एक्सुवेलि साना बिदि खाजानानै बाब्राब मारो नामा सोरहाबा माने सोरबाफोर बिनि सायाव गियान दङब्ला बेखौ अननानै फोरमायहरनो हागोन बेफोरबायदि अख्राङावदि बेंखन गाब जायो साननि सोरगिदिं जादों बे जाहैबाय सानखौ जोमैया साग्लोबफबनानै दङ बेफोरबायदि साग्लोबनायनि थाखाय एबा दै खफ'आ साननि सोरगिदिं खोबफबनानै थानायनि थाखाय बा जोंनि बुहुमखौ मोनसे लेभेल बादि होथेनानै लादों आरो बे खफ'फोरा बेनि थाखाय सानाबो मोलेले जादों सानखौ जों मोलेले नुहुरदों आरो बेजों लोगोसे साननि गाबफोर मोनस्नि गाब बियो जायख्लङा नुजादों आरो बिनि एक्सपेरिमेन्टखौ नों गावनो गावनि जानायनो हागोन माबोरै नायगोन होनबा नोङो खुगायाव दै लादो साननि उल्था दिगजों एबा साननि मोखां बे सान आरो नैबे खुगानिफ्राय नोङो दैखौ सुगार हर अब्ला नुगोन नोङो साननि गाब एबा जायख्लंनि गाब बे जायख्लंनि गाबखौ नुगोन थिग बिदिनो बेबो जायख्लंनि गाबा साननि सोरगिदिं नुजादों मानो होनबा दै खफ'आ बेंखननानै दंजोबो साग्लोबनानै दंजोबो बेफोरबायदि लेयार थानायनि थाखाय बेबायदि दै खफ'नि लेयारा होथेनायनि थाखाय जोङो बे जायख्लंनि गाबखौ नुदों नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव फोरमायहरदो आं बे भिडिअखौ जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायनाय जाबाय भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर एसेनोसै बाय उनाव लोगो मोनफिनगोन